So welcome back to my channel. Nोंथांमोनखौ आं दायो आंनि YouTube channel आव फरायफिनबाय. Hi, storyman. So आंजों लोगोसे दं storyman दं आरोना. बिथाङा फंनैसो फोरमायना होदो दिनैनि सिङा फोजोबनो हागोन हाया आरोना दिनै. हायो आरामसे हायो. जों गावजों आंजों दंफासिना. माने जों सानैजों दंबावो आरोना माने. आरो नोंनि हिनजाव आं नों. बेल'सै आरोना स्टेप मोनसेल'सै. होमबाथ' दिनैनो फोजोबनो हागोन. हागोन आरामसे हायो. दायो जों एसे लाना फैबाय आरोना सुटिं खालामना फैबाय. बे मोनसे लाना फैखाबाय माने दस्रानि रुल माने. So guys आं दायो सिख्लाफोरनाव फंनैसो बाथ्रा सोंनो नागिरदों आरोना. So खोन्थाया गावसोरसो मिथिगौ. आंब्लाबो सोंगोन आरोना फंनैसो. फंनैसो खोन्थादो मा होनो नों शुटिंआव माबोरै मोनदों बिफा शर्ट मुभियाव हाबनानै? आच्छा गोसोफ्रा गुदुं आरोना माने दुङा सुवा मोनगासिनो दं. नों सोरनि हिनजाव मोनदों? नों सोरनि हिनजाव? So guys जोंनिनो मोनदों ना Simon Hector. Hello guys, hello. Ada nih beda baik. Hello. Ayo, akhlak. Ayo nih gimana guys? Isnya. Tangannya koreografer, bilang moजां. Kalama. KB YouTuber nih channel नुगोन आरोना नोंथांमोना. Last shooting जागोन KB YouTuber खालामना नोंथांमोना नायहैदो. Terus aku naik besar lah. Aku naik udah. Mulai berat cute nabi ya. Right sing dong nih. Mana mulai bina? Birola. Mana mulai?